जोङो गयबारि इउपिपिएलनि जानानै इउपिपिएल इयुथनि जानानै जोङो दिनै साफाइ अभियाननि हाबाफारि लानाय जादों। बे साफाइ अभियाननि जोङो साफाइ अभियानखौ जोङो तामुलपुर गरेस्वर सकनिफ्राय मेडिकेल सकसिम जोङो लादों दिनैनि थाखाय। जों बे साफाइ अभियाननि गेजेरजों गासिबो जोङो बिटिआरनि रायजो राजाफोरखौ फोरमायनो सानदों जे जोङो जोंनि थासारिखौ सानफ्रामबो जोङो साफायै लाखियोब्ला जोङो मोनसे मोजां थासारियाव थानो हायो आरो गासिबो रायजो राजाफ्रा जाहाथे साफाइनि थाखाय बा महात्मा गान्धीनि जिथु स्वच्छ भारत अभियान बे अभियाना जाहाथे मोजाङै मोजां दावगालांनो हायो बेनि थांखियैनो जोङो दिनै स्वच्छ अभियान बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों एक्सुवेलि जों दा दिनै गयबारियाव लानाय जाग्रोदों तामुलपुराव, बेनिफ्राय बियो गासिबो प्राइमारि आरो बेलेग बेलेग गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरावबो लानाय जागोन जोंनि इउपिपिएलनि बानजायनायाव। बेखिनिखौनो बुंदों। लकडाउनाव जोंहा बुंनो थाङोबा सरासनस्रा जायगाफोरा जोबोर गुबुंले जाना दङमोन। जोङो दिनै तामुलपुरनि मेन मथंगा सक, गरेस्वर सक बा जों दै बाजारखौबो माने गोबां मैला जानाय बेफोरखौ जोङो निजेनो साफा खालामनानै जाबोर जोथोरखौ जों सावनाय हाबाफारिखौ लादों। आरो बेनिफ्राय जोङो जाहाथे स्वच्छ अभियानखौ जुदि लायोब्ला जों जुदि बयबो साफा सुफाय थायोब्ला आखाइफोरखौ सुनानै ओंखामखौ जायोब्ला जोङो गोबां बेरामनिफ्राय गोजानाव थानो हायो। लोगोसे जों दा जिथु कर'ना महामारि जिथु सोलिगासिनो हादोर नाङैनो, बे कर'ना महामारिनिफ्रायबो जोङो गावखौनो एसे थासारिखौ फोसाबनानै लानो हायोब्ला स्वच्छ अभियानखौ जुदि लाखिनो हायोब्ला जोङो माने बेमारनिफ्राय जानगाराव थानो हायो। जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि बिथांनि मोनसे सिमां जे बिटिआरखौ गोग्गो आरो माने साफा मोनसे बिटिआर दाफुंनायनि सिमां, बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो सरासनस्रा महिला बा जोङो इयुथ बा जों पेरेन्ट लोगो नांनानै गासैबो साफाइ अभियाननि हाबाफारिखौ आखाइ लानाय जादों। হয় ছাৰ, আমি আজি ৰাতিপুৱা 7টা বজাৰ পৰা আমি চাফা কাম কৰি আছোঁ। গড়েশ্বৰ চকৰ পৰা আমি তামোলপুৰ পুৰণ চকলৈকে চাফা কৰি আছোঁ। তামোলপুৰ বজাৰ, মটঙা চক, আপোনাৰ গড়েশ্বৰ চক আৰু মেডিকেল চক, আমি পুৰণ চকলৈকে যাম নেকি, পুৰণ চকলৈকে আমি চাফাই কৰি থাকিম। এইটো আমি স্বচ্ছ ভাৰত ৰাতিপুৱা 7টা বজাৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ। উদ্দেশ্যটো এইটো আমাৰ যিহেতু এতিয়া কৰোণা মহামাৰীৰ কাৰণে আমাৰ গোটেই ৰাস্তা ঘাট পদূলি আমাৰ লেতেৰা হৈ আছে, সেইকাৰণে আমি চাফ চিকুণকৈ পৰিৱৰ্তন কৰি থকাৰ কাৰণে আমি এই স্বচ্ছ ভাৰতটো এতিয়া আমি পালন কৰিছোঁ। दिनै नैबे समाव जिहेतु मोनसे सोलिबाय थादो स्वच्छ भारत मिशन, बेखौ जोङो सम सम मानसिफोरखौ एवार्ड खालामनो थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौ बेनि थाखायनो फिन लाफिननाय जादों। बे साफाइ अभियाना जोंनि देहानि थाखाय बा जोंनि आबहावानि थाखाय मोनसे बिराद गोनां मोनसे खामानि। दा बेखायनो जोङो जाहाथे समाजनि गासैबो रायजो राजाफ्रा बे साब सिखोनखौ जाहाथे अरायबो माने मोजाङै लाखिलांबाय थानो हायो बा लाखिलांबाय थायो, बिनि थाखाय जोङो मोनसे एवारनेस बा फोजाखांनायखौ रायजोनि सिगाङाव लाबोनो थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों इउपिपिएल हान्जानिफ्राय। मोजां आबहावा जाहाथे लाबोनो हायो, जोंनि गोग्गो देहा मोननो हायो, दा बेखौनो जोङो मेसेज होनो नागिरदों। जोङो दिनै गिबि खेबै 28 नं गयबारि समस्थियाव नैबे तामुलपुर गरेस्वर सकनिफ्राय जोङो ओजोंहाय मेडिकेलसिम जोंनि हायार सेकेन्डारि बेवहाय दङ जोंहा ब्लक अफिस, ओरै बाजार सक बाजार गासैयावबो जोङो साब सिखोनखौ जेसे हायो जों ओरै दावखोलांबाय थानो सानदों। बे तामुलपुर ओनसोलावल' लानाय जादों ना गुबुन गुबुन जायगायाव? जोङो गिबि खेबनि थाखाय नैबे तामुलपुर ओनसोलावल' लादों, बेनि उनावहाय गुबुन गुबुन प्राइमारि बेफोरावबो गासैयावबो लालांगोन आरो गुबुन गुबुन जिल्लायावबो बिदिनो लालांगोन।